हाय लोगोफोर बेयो जाबाय मुंख्लं बाग्रासु मुसाहारिनि दिन्थिफुंसालिनि गेट बे गेटआवहाय बेनो एग्जिबिशननि हाबलांग्रा गेट बे एग्जिबिशननि मुङानो जाहैबाय बाग्रासु बसुमतारी मुसाहारि गोसोखां दिन्थिफुंसालि। हाय लोगोफोर बे समाव आङो जुमदार रादाबनि जानानै साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय। लोगोसे आङो बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि 52थि बोसोरसालिया जथुम्मानि जे एग्जिबिशन बे एग्जिबिशन सिङाव दंफैयो। बेवहाय बे ब्लग भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो आङो मोनसे माबाखौ देखायलांनो नागिरदों। बेवहाय नोंथांमोना जायफ्रानाखि फैयोबा सिगाङाव फ्रन्ट गेटआवहाय टिकेट लानांगोन। बे टिकेटनि बेसेना बारा नङा, सासेयाव 10 राङै लानाय जादों आरो बेखौ लानानै नोङो बेसे गोबाव गिदिंनो बेनि खुनु टाइम पिरियड गैया, गोसोबायदि बेरायनो हागोन, नायनो हागोन। बेवहाय गोबां हारिमुवारि दिन्थिफुंनाय आरो बायदि मुवा, जाग्रा बेसाद, गानग्रा जोमग्रा जथ' जे नांगौ बेफोर मुवाफोरखौ मोननो हागोन। गुदुं गस्लानिफ्राय लानानै जोमग्रा ब्लेंकेट थेंकेट देलायग्रा गासै लेखा पत्र गासैखौबो मोननाय जागोन आरो न'खरनि हाबाफोराव बाहायनो थाखाय काप प्लेट डिस बायदि मुवाफोरखौबो मोननाय जागोन। गथ'फोरनि गेलेग्रा बायदि बेसादफोरखौबो मोननो हागोन। जाग्रा लोंग्रा गासैबोखौबो मोननो हागोन। जेरै जे नांगौ बेखौनो नोंथांमोनहा मोननो हानाय बायदि सुबिदाखौ बे एग्जिबिशननि गेजेरजों बानायनाय जादों। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना जिथु फैयोबा खुनु साननो गोनां गैया, फैनानै नायफैनो हागोन आरो नायनो हागोन, लानो हागोन आरो गोसोनि रंजानायफोरखौ जोङो लानो हागोन। बेनिखायनो लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना फै आरो नायफै आरो गोनां जानाय मुवाफोरखौ बायनानै लाफै।
जायफ्रा फैयाखै बिसोरनो एसे खोन्थाहरनि बेयाव गथ'फोरनि गेलेनायनि थाखाय मोनसे माबा खालामनाय जादों दा बावहाय गथ'फोरखौहाय टिकेट लानानै मानाय जायो बेखौहाय गथ'फोरखौ रंजाहोफैनो हागोन आरो नायफैनो हागोन